초가시는 소리가 기술의 너무나 대시공을 짜글르 아감은 너 mal baju ruh je benu mak dangoria aku mau bingung cak fu saya nama malah kita mau kan fisa gaya no pran mau chung je baik guys nih no juga fisa thaya nih ayo lis babu Dangoria dongफैयो ओइ Dangoriaमोन आइ बोरै थांखो आइलाय लागाव बोरै मा मावबाय थागासिनो नंदोंमोन आं ओंखायनो लिस्टआ लेंहरनानै ओमफ्राय हांगोन हानला देदो हानद' लिस्टखौ जोंना सुथुआ हानसिगोन सुथु नै थिबा दोनथ'दो दा जागोन ज'नो डाइरेक्ट गाखोआव गोलैफैदों मोजां गाखो दे गोलैलाबायबा बोरैबा जालाबायनो हागौ हिंदी से कुछ बोलना चाहिए तू हाँ बोलेगा हाँ बोल क्या बोलना है वीडियो को सब्सक्राइब कर और बेल को लाइक कर और कुछ भी नहीं चाहिए और कुछ भी नहीं चाहिए हाँ। शेयर और सब्सक्राइब हाँ, उसके अलावा कुछ भी नहीं चाहिए हाँ ओके ओबे थाइजौ बैलाय नारें खाथियाव अ बेखौ जानांसिगोन होमबा गासिबो जिनिस दंजोबो बिसिनाव मिथिबायना गाइस जानोबा फैल' बिसिनाव सोर गिदिंनायबानो नुवाखै नों नुवाखै सोर गिदिंनायबानो नुवाखै नों फाग्ला फिथाइ सामथाइनि बागान आरो आनारसबो दंबावो बैहाय ओंखारदो ओरैनोबा जोंबा सिखाव खावनासो जादों गाइस बेखौथ' रावबो गैया मिथिबाय ओंखायनोसो जादों बिमामोना बेखौ ब्लगाव नुदावबा खम रायगोन आरो सासे नै बिसांबा गोजौआव नुवाखै ओंखारदो जा आबौ ओंखारदो ओंखारबोदो जाबाय बिमामोना नुबा मा साननांगौ जोंखौ बै जाहारबारि खाथिखायनो गाइस बाहाय मोख्रा फैयो आरोना मांकि बै लबार बागान जों मालाबा लबार बागानाव बेरायहैगोन टाइम फ्रि मोनबा बेरायहैगोन मोजां ओंखारबो बोथोरा बिदिखा देरिब्लावसो थांनांगौमोन ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो औ नों आंनि भिडिअखौ नायगोन नायाखै नायदों मोनबेसे नुवा मोनथाम नुदोंलै गोदान खुलायसै ना जोंबो ना गोदान खुलायसै औ जोंबो देनां देरबा जोंबो एसे डेन्जार जाहैगोन ब्रा ना नंगौ नङा जाहैगोन दा ओमफ्राय नों बेखौ बेसे बुरजा जानो नागिरदों बेखौ ना आङो बेखौ जाजोबगोन आरो गोजौआवबो दंबावो हनै मोख्राया गाखोना जागोन नों बेखौ मा जायो बेखौ जाता जायो मोख्रासो गाखोना जायो बे आरो मा बुंबावनो नागिरदों आरो ना जाखोना बाथौ थाङो बाथौ दंना बिथिं दाखुसै लाबोदो दे जों बेखौ हानसै
लोगोफोर गाज्रि मोनाबो दे लुगैनाबो दे जों जानोसै दानिया गोथाव गोथाव हाथाय देखायलाय नोंना नै माने गोजौ गाहाय रज'ला जोबखो हाथाया फेंखंल'जोब्बाय थारमाने लोगोफोर जों दा जासै नामा जानोसै गोथाव गोथाव नों लिसुखौ जाथ'दो दे जों थाइजौ हानो दे जाबाय था बेसां जानो हायो दे बांद्रायबो जानाङा मिथिबाय मा बे उदै दोबा बिरखोगोन ना औ बिरखोगोन उदै दोबा बिरखोगोन बांद्राय जानाङा दे थाइजौ दे हानल' लायगोन ले थाइजौआबो गोदैथारना बेना ओमफ्राय मानो दानखायोबा मामाखौ रानिखौ न'थिं बार थाङाना बांद्राय बैलाय बै सिङाव थाबथादों ओइलाय माथो बेनि मेगन ओमफ्राय दा मैगङाव खान्दै सिरिबालाय जेबो नङा दे हानगोर आं लायगोन ना दे हानोथ' आं गायाव थांगासिनो दं थाइजौ थाइसे दं बाहाय लाबोफैलाय नै बाहाय लोगोफोर फै आं गाहायाव दं हानो दे नै बाहाय थालिराव नुबाय ओरगारहरदो ओइलाय होद बे नङा बाहत नहत बाय दं बाय नायलाय बाहाय इस्तारावा इस्तारावा तू तेरा काम है मोख्राफोरा नै गोजौआव गाइस बेखौ थाइजौ ओंखाम होनोमोन नामा बे थाइजौ ओंखाम बैनिखौ लाबोबाय बैनिखौ लाबोबाय हा होद लायथां नै मानि मोनबा माल दं थाइजौ दं बैहाय जाबाय दानसै इलाय जाग्रा जिनिसखौ जियो देनां थैबा मोजां थैनाय नङालै नों देन नोंखौबो आं जेनाव फबनाय नङा ओरैनो गोथाङैनो फुदोंना बोरै गोथाङैनो फुदोंमोन आं खोजमाखौ आवलायदोंमोन आङो है जाबाय थांलाय छोटू इस्तारा बे मैंगो जा लेके आ जल्दी लीची को ज्यादा मत खान रे हेलो इस्तारा जा नीचे में जा तू छोटू सानैया ओंखारबाय जोंना खोजमाखौ आवलायनो नामा आवलायसै खोजमाखौ है आवलायनाङा गिदिर ओइ बै दं लाना फैलाय थालिर राव नुहुरखायो जाम्बा बै होनदों खाथियावनो थांनायल' थांनो गोगोम गिदिर नोंजों समान खोजोमा ओरैथिं थां ओरै साथिं नै औ नुखाबायना लाना फैदोल' नोंजों समानखाना खोजोमा अरबा मा जायो होननानै मिथिगौ बेमार सेमार जेबो जानो रोङा खोजोमा अरबा
ฮะ अच्छा ओमफ्राय ओमफ्राय जेबो जाया So guys नोंसोर कमेन्टआव खोन्थाहरदे अबे साइडआ बिदा अबे साइडना फंबाय नै सानैबो एखे नोंनि नामा मा नाममोनलाय आं नामा सुनुराज सुनुरस नोंना सुनुराज I am pro नों नुरा औ ओमफ्राय आंनि नामा जाहैबाय साल' साल' नोंनालाय आंनि नामा जाहैबाय खैथाराम खैथाराम सोर सोर दोना बे नामखौ नङा बेना खायथाराम बेना साल' सोरना खैथाराम बे देरसिन मिथिबाय गाइस बे देरसिन ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव बे सेकेन्ड नाम्बारा मे ए बे थार्ड नाम्बार ए सोरना खैथाराम नोंना खैथाराम ओमफ्राय सासेना मा नाम साल' ए अ लाद' लाजोबद' मोननै इलाय नायदो ज' खालामगोन देलाय बिसोर गाइस हामालै थादो लादो लादोलै थाइनै लादो